जे मैया जोंनि मानाव गेदेर MP राज्य सभानि MP बिस्वजित दैमारिया फेसबुकनि दारैहाय मोनसे मेसेज एबा गावनि लेटार लिरनायखौ जोङो बयबो नुनो मोनदों। दा बे MP बिथांनि लिरनायखौ लानानै जोंनि मानसिफ्रा गोबां गोनो गोथो जादों होननानै बयबो बुंसोलायनायखाय आङो बिथां MPआ लिरनाय भुल मेसेजनि सम्पर्के आं नोंथांमोननो फोरमायहरनो नागिरदों। जे बिथाङा बे लेटाराव लिरदों जे जि BTR एकर्ड जादों बे BTR एकर्डनि मडेलिटिसखौ BTC सरकारनो माबाफोर सोदांनांगौ दङब्ला आरो माबाफोर सोनांगौ दङब्ला दानख'नांगौ दङब्ला बेखौ बानायनानै हरनो थाखाय BTCआव फाथायहरखानाय जादोंमोन होननानै बिथाङा बुंदों। बिथाङा मिन्थिनानै बुंदों आं बेखौ साना, मिन्थियाबालानो बिथाङा बुंदों जे आङो डेपुटि चिफ खाम्फा बरगयारि BTCनिनो आंनो गासिबो अफिसियेल कमिउनिकेशनफोरखौ चिफ आरो आंजोंनो जोङो गासैखौबो पार्सनेलि मनिटर खालामो। बेबायदि आसाम गभर्नमेन्ट एबा भारत गभर्नमेन्टनिफ्राय BTC सरकारसिम जेबो लाइजाम फैयाखै आरो BTC सरकारा जुदि बे मडेलिटिसखौ जोङो एडभान्स जुदि मोनोमोन, जोंनि साइन खालामग्रा दुलाराय बर' फरायसा आफादानो जाथों एबा NDFBनि सोद्रोमाफ्रानो जाथों, जोङो बयनोबो बेखौ खोन्थागौमोन आरो बेवहाय सोदांलायनायनि हाबाफारिखौ जों निस्सय लागौमोन। जि नाम सोलायनाय, बे नाम सोलायनायनि सायावसो बुंदों जे मानाव गेदेर सासे मन्त्रि हेमन्त बिश्व शर्माया प्रेसआव बुंनानै होदों जे BTCनि जायगायाव BTR लिरनाय जासिगोन आरो बेखौ गभर्नरा एप्रुभ खालामबाय। आं रायजो राजाफोरनिसिम बेखौसो फोरमायनो लुबैदों जे BTCआ संबिधानाव अलरेडि इनसार्टेड हाबनानै दं आरो संबिधानाव नोङो मोनसे कमा सोनांगौब्लाबो कमा उथायनांगौब्लाबो पार्लियामेन्टआव बिल लाबोनानै बेखौ पास खालामनांगौ जायो। BTCखौ कनस्टिटिउसनाव संबिधानाव सोनो थाखाय पार्लियामेन्टआव बेखौ बिल लाबोदों आरो कनस्टिटिउसनखौनो एमेन्डमेन्ट खालामनानै सोदों। बेवहाय लिरनाय जादों जे बडलेण्ड टेरिटरियेल एरिया डिस्ट्रिक्ट henceforth will be known and called as बडलेण्ड टेरिटरियेल काउन्सिल होननानै बुंनाय जादों। दा बेखौ हेमन्त बिश्व शर्माया बुंनायावनो बा गभर्नरा माबा मोनसे फाइल एप्रुभ खालामनायावनो आं साना जे BTCआ BTR जागोन। बेखौ जुदि BTR लिरनांगौब्ला कनस्टिटिउसनाव डेफिनेटलि एमेन्डमेन्ट लाबोनांगोन आरो बे बिलखौ लाबोनाया गिदिर खोथाबो नङा, बियो फिसा मोनसे इस्यु। बेखायनो भारत सरकारा बेखौ पार्लियामेन्टआव प्लेस खालामनानै उइदाउट डिसकासन, बे नाम सोलायनायनिसो खोथा, उइदाउट डिसकासन बेखौ पास खालामनो हायो। जेरैहाय केलकाताखौ कलकाता खालामनो थाखाय इजिलि खालामनानै लादों, जेरैहाय बम्बेखौ मुम्बाइ खालामफिनदों, थद्रुब जोंनि BTCखौबो BTR खालामनायनि बेलायाव बे रोखोमनो। खिन्थु नाम सोलायनायावनो जोबाखै। जोंनिया जाहैबाय BTCआ जाहैबाय मोनसे 6 शेड्युल मोनसे एरिया, शेड्युल एरिया बियो, ट्राइबेल एरिया आरो बेखायनो 6 शेड्युल कनस्टिटिउसनाव सोनाय जादों। गुबुन गुबुन जायगानि नामफ्रा बे रोखोम कनस्टिटिउसनाव हाबाखै। दा बेखाय BTCनि नामखौ सोलायनांगौब्ला कनस्टिटिउसनखौ एमेन्डमेन्ट खालामथारनांगोन। प्रबिन बर' बिथाङा बुंदों गावहा बिस्वजित दैमारि MP बिथाङा बुंदोंब्ला गावनि बेक्तिगत खोथाखौसो बुंदों, बेखौ सांगठनिक बुङाखै होननानै बुंदों। सेपारेट डाइरेक्टरनि खोथाया गोदान खोथा नङा। बेबो बर' साहित्य सभा, दुलाराय बर' फरायसा आरो बयबो बर'फ्रानो इन्टेलेक्सुयेल्सफ्रा सेपारेट डाइरेक्टरेट नांगौ बेखौ बुंबोबाय थादों आरो दिनैहाय मोनसे समावहाय गासिबो NDFB जि आर्म स्ट्रागल बेखौ फोजोबनांगौ
ओनसोलाव सान्थि लाबोनांगौ आरो बर'फोरनि जि फिसा फिसौ ग्रिभान्सेसफोर दङ, दाबि दावाफोर दङ, बे दाबि दावाफोरखौबो लाजोबफानानै मोनसे मोजां समस्या समाधान खालामनायनि लामा दिहुननो होननानै बे बिटिआर एकर्डखौ खालामदों। जेब्ला बेवहायनो गासैखौबो सोनानै होफानाया मोजां होननानै सरकारा बे खामानिखौ मावदों। गतिके गासिबो मोजाङै मावफुंजानायखौनो जों लुबैयो, खिन्थु रं मेसेज जि होबाय जे बे एकर्ड बिटिआर एकर्डनि कपिखौ एडभान्स बिटिसिआव हरदों होननाया आं रायजो राजाफोरनिसिम फिन खेबसे बुंफिनो, बियो 100% भुल खोथा। बे रोखोम बिटिसिआव फाथायहराखै आरो फाथायहरोमोनब्ला निस्सय जोङो एनडिएफबिनि मानसिफोरजों सावरायगौमोन बेखौ लानानै। आरो बर'फोरनि गेजेराव बिभिन्न जाति गस्थि, बर' साहित्य सभा, आबो जास्टिस फराम बा दुलाराय बर' फरायसा आफाद, साख्रिआवला आफाद, हारिमु आफाद गासिबजोंबो जोङो सावरायलायनानै मा रोखोम खालामहोनाया मोजां बेखौ जोङो सुबिदासो लागौमोन। खिन्थु बे सुबिदानिफ्राय बयबो बर' हारियानो बन्सित जादों। स्वयं जायफ्रा बे एकर्डआव साइन खालामदों बिथांमोनहा गोबाङानो माने बिनि कपिखौ नुवाखै आरो जयै सावरायनो मोनाखै होननानैसो जों मिथिगौ। जि बिटिसिआव बिनि एडभान्स कपि हरदों होननाय, बेवहाय मा कनस्पिरेसि दं जों बुजिनो हाया। खिन्थु बिटिसिआव 100% आं नोंथांमोननो बेखौ बुङो जे बेबायदि कपि जोंनो हरफेराखै। आरो आंखौ एबा सिपखौ भुल बुंदों, थगायदों होननानै जुदि सानोब्ला बयबो बिटिसिनि बै समनि प्रिन्सिपाल सेक्रेटारिनिफ्राय आराम्भ खालामनानै बयनावबो बेखौ सोंनो हागोन। आरो आसाम गभर्नमेन्ट एबा भारत गभर्नमेन्टआ बबे सर्सनिफ्राय जोंनाव हरामोन बयबो नोंथांमोनहा दिनैनि दिनाव मिथिगौ। आरटिआइ खालामनानै बेखौ नायनो हागोन। आं बुजिनो हायाखै जे मानाव गेदेर एमपि बिथाङा बे खोथाखौ मानो बुंदों। निस्सय माबा मोनसे खारन थानो हागौ। भबिष्यतआव मा बुंलांनो नागिरदों जोङो समाव नुलांबाय थागोन। आरो बिथांनि लाइजामाव जि नुदों जे बर' कसारि जे वेलफेयार अट'नमास काउन्सिल, बेखौ रावबो बर' सुबुङा बेखौ नाङा होननानै बुङाखै। गोदोनिफ्रायनो बे बिटिआर एकर्डनि आगोलनिफ्रायनो बाहेरायाव बिटिसिनि बाहेरायाव थानाय बर'फोरनो मोनसे अट'नमास काउन्सिल, सेटेलाइट टाइपनिब्लाबो मोनसे अट'नमास काउन्सिल दानांगौ होननाया दिनैनि खोथा नङा। आरो बे बर'फोरनि सेन्टिमेन्टखौनो लानानै मोनसे स्कप, मोनसे सम फैनाय लोगो लोगो बिटिआर एकर्ड जाबाय। जेब्ला बे बिटिआर एकर्डआव बेखौ सरकारा बर'फोरनि जि ग्रिभान्सेस, बे ग्रिभान्सेसखौ मावफुंनो होननानै बेखौ सोनानै होनाय जादों। बर' रावखौ आसामनि एस'सियेट अफिसियेल लेंगुवेज, बेखौ बिटिआरनि दारैसो जादों बा बे जाबाय होननानै बुङोब्ला बेखौ नंगौ इमिडियेट खामानिया बिटिआर एकर्डआव बेखौ मावफुंनांगौ होननानै बुंनाय जादों। खिन्थु एस'सियेट अफिसियेल लेंगुवेज खालामनांगौ होननाया दानि नङा। कंग्रेस गभर्नमेन्ट हितेश्वर शइकिया मानाव गेदेर बिथाङा जेब्ला चिफ मिनिस्टारमोन बे समनिफ्रायनो जाबोदों। आरो बिनि थाखाय बर'फ्रा गोबां धरननि गभर्नमेन्टनिसिम नारसेबनाय खामानि मावबोदों, आन्दलनबो खालामदों।